मोनसेयाव गंसे लाइन मोनसेयाव गंसे लाइन मोनसेयाव गंसेनो हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबावनाय जाबाय आङो दिनै नोंथांमोननो दिन्थिगोन जाहैबाय बरफखौ माबायदि बानायो बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन बेवहाय अनेक बर' कम्पानि दं ओमफ्राय जोंनि बर' सुबुंफोर गोबां खामानि मावो गासैबो नुनाय मानि सारौ फाले बर' सुबुंफोर गोजा ओमफ्राय बेथनाखौहाय सासेयाव सोरबा 7,000 सोरबा 8,000 सोरबा 10,000 बेफोरबायदिल' मोनो होननानै बुंदों बिथांमोना नोंथांमोना आङो दिन्थिनोसै बर' कम्पानि दिनैहाय कम्पानिल' जागोन ओमफ्राय मबावहाय मेचिन दावराव जानायखौहाय आङो मिउजिक होनानैब्लाबो भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन जे जोंनि बर' सुबुंफ्रा माने केमेरायाव ओंखारना लाजियो नालाय ओंखायनो आं लाजोबबाय जायाखै मानसिखौ नुनाय मानि बर' हला हल गोबां बर' गामिफोरबायदि मोनफ्रोमबो बर' कम्पानियाव दङ बर' सुबुंफोर गोजा आङो दिन्थिलांनो आखायाव लाबाय नोंथांमोननो बेनिफ्राय लानानै साफा बर' कम्पानि बियो बै मोननैया गोदान हनै बै गोमो थिंखि मोननै नुदोंना बियो मोननैया गोदान गासिनबो बर' कम्पानि सारौ फालि बैबो बर' कम्पानि बेयावबो मोननै हनै खाथि बैबो बर' कम्पानि साफा बर' कम्पानि आरो बे बरफखौ महाय लाङो होननानै बुङोब्ला माने बे जाहाजाव लाना थाङो ना हमनायाव ओमफ्राय सोरबा नायाव होयो बे स्टरफ्राव ना दोननायाव बेफ्राव होयो बेनो आरो आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोननो फारसेनिफ्रायनो नै बेखौ मा मैगं होनोमोनलाय मा होनोमोनलाय मानिमुनि जोबथा दामबा दंखायो नै खानानै लांलायनो गोसो जाबाय आङो बे मैगंखौहाय नुफैनानैहाय मोनजायैया गोबावसै नालाय जोबथा दाम दङ नेरसोन बिफां माने सोरनिबाफोर फिसाइफ्रा खोथा मानियाब्ला बेफोरखौ जाहोला मानियो जाहैदों नंगौ नामा ओंखायनो बेखौ जाहोनांगौ हौवाफोरनोहाय हौवाफ्राबो हिनजावफोरनो जाहोनांगौ खोथा लायैफोरनोहाय मानिनांगौ जाहैदों बेखौ जाहोबाय थाजाला फाग्ला बिदिजों जायो ओरैबायदि दामबा दंखायो बे जाहैबाय सिथर माथो दोननो इयावलाय ना बेयाव सोना दोननो हानखानायखौ इयाव सोना दोननो ओरैबायदि गुसु 10 मिनिटसो सोना मारिखोन होनब्ला गोजांखामान थैगोनदां बे फुराना हानखानायखौ बेयाव सोना दोननो सिथराव इयाव दोनला आवलियानो इयो आराम थायो सिथराव सोना दोननो लाइट गैया सिथराव मोनसेबो ना हमग्राफ्रा बेखौ लाङो आरो जाहाजाव लाना थाङो बेयाव दोननानै लाबोयो दै सारलां गखायो दै सारलां गयो खामानियासो बेजों गेलेनांगौ ओरै गथायै मोनो नामा गथायै मोनो नामा गथायै मोनो ना मिक्सार खालामनांगौ मिक्सार खालामावनो
गोजांलो लोगोफोर नोगोद थान्दा दैजोंसो हाबजोबो नै कम्पानिया बेनो बिसिना दै सारबाय दा फंबाय फंबाय बे गासिबो जाथिफ्राया आइसक्रिम ग्राग्रा सिङावहाय बेथना बिफा बिफा मोनो बेथना 7,000 ओमफ्राय कमिसन मोनो बे जोंनियाथ' बे 8,000 बेथन ओमफ्राय कमिसन दंदेनो जानाय 1500 होयो ओमफ्राय गेस फ्रि होयो जानाय थानायालाय जानाय थानायफोरा सब फ्रि गोजा फ्रि गोजा सासेयाव जानाय मास मोनसेयाव 1500 के होयो ओमफ्राय गेस फ्रि होयो मास मोनसेयाव जेसेबां नांगौ गेस फ्रि गेसा फ्रि ओमफ्राय जानाय थानाय फ्रि 1500 के सासेयाव 1500 खरि गोलैयो जाहैबाय बे जों सानैजों अपारेटर ना जोंनिया बारा बेथना बिसिं नायोना बे सासेया बिसिंबो आंबो अपारेटर नायो नायदों बे साननिया बै अपारेटर गोदोरा गावसोरनि लकेल मानसि कानाडा बक्सखौ इयावनो मोनफा मोनफा फुदुंफैयो जाहैबाय क्रिमजों लाबोनानैहाय बरफ कम्पानि दसेनो बरसिगनो 15 मिनिटसोल' जादोंदां गासिनबो बरफ कम्पानि गोजा मोनफा मोनफानो जायगायाव बेसे मोनबेसे दं नायनो हागोन नोंथांमोना बेयावबो दं बोरैबो दं गासिनबो आइस माने दै लाथा खालामग्रा बरफ खालामग्रा बाक्सु गोजा बे नोंथांमोना जरा नुनो मोनगोन थुख्रा सोनानै मा मेचिन दं बेबा गासिबो बरफफोर गोजा मावग्राफ्रा आरो जिरायनोसै बिदि दै सारला बे थब्ले गबोनायसै आरो रुंनानैहाय आइसा होबोबाय नै गाव बिदि गबोयो जाहैबाय आथिङाव सुदुरफैगोन गोजांलायोलै ओमफ्राय नैबे मेचिनाव गुन्दै खालामजोबो गारियाव थिसननाय समावहाय बेखौ सालु खालामना होयो गोबां गारसनबाय गारिया बेयाव दोनबाय आराम मोननै लाबोबावबाय Ada, bubur. Bakso moनब्रै थांबाय दायो
बिदि पाइप लागायदोंमोन बेखौ मानि थाखाय लागायो दा खिथागोन आं लास्टआव जोबथानायावहाय र' फारसेनिफ्रायनो नुनाय मानि बरफ कम्पानि ओमफ्राय ना कम्पानि खारौ माने ओरैबो लाइन गासैबो थाइ बरफ कम्पानि नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोननो दिनैहाय दिन्थिलांगोन एसे खालि कम्पानिनिबो जागोन दिनैहाय भिडिअ'आ मोनथाम मोनब्रैसो कम्पानिनि बेयावनो जमा खालामगोन आङो दैया माथो जोबोद गुदुं बुखोदों बे दै गोग्लैनायनि ओंथिया मानि थाखाय बेखौ होयो आङो नोंथांमोननो फोरमायनोसै नैबेयावहाय आं बेखौ गाहायनिफ्रायबो लाखांबाय ओमफ्राय भिडिअ'खौ आङो बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बेखौ खिन्थाखांनायनि उनावहाय बे सिङावहाय नोंथांमोना हेब्रे नाब्रे पाइप नुनो मोनदों बियो जाहैबाय गासैबो गेसनि पाइप दा ओमफ्राय मोनसे खोथाया बे नोंथांमोना सायावहाय दै गनाय नुनो मोनदों पाइप गंसे लाइन मोनसेयाव गंफानो पाइपआ दै गगासिनो दङ माने बे गेसनि पाइपआ जोबथा हिट जायो जोबथा गरम जायो दा बिनि थाखायनो बेखौ थान्दा खालामनो थाखाय बे दै पाइपखौ सायावहाय गंफा लागायना होनाय जादों लाइन मोनसेयाव गंसे लाइन मोनसेयाव गंसेनो दा बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थाबाय ओमफ्राय नैबे गोजायानो जाहैबाय गेसनि लाइन बियो गेसनि लाइन बे गोजा पाइपआ नैबेयाव लागायनाया ओमफ्राय बै गोजौजों गोथां लागायनायानो जाहैबाय दैनि पाइप दा बे गेसा जोबथा गरम जाहैदों ओमफ्राय बेखौहाय हिटखौ डाउन खालामनो थाखायनो बे दैखौ अराय सम बोहैहोबाय थानाय जायो नोंथांमोना बादामालि खारलायनाय नुनो मोनदों नै नायबानो जाबाय दा आङो दिनैनि भिडिअ'खौबो बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदान हाबफैनोब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो बेबायदिनो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आरो थांबावगोन मोनसे कम्पानियावहाय 70 जन फेमिलि दं 70 न'खर दं मोनसे कम्पानियावहाय दा बिथांमोना आंखौहाय लेंहरगासिनो दङ गावसिनि थाखाय भिडिअ खालामनो थांगासिनो दङ नै साननैसोनि उनाव फैगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बे भिडिअखौहाय नेनानै थाब्लानो जाबाय